खुलुमबाय गिबियाव नागिरनो नोंथांमोनखौ बयखौबो चेनेल बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै आरो नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों पीएम किसाननि 22थि किस्तिनि 2000 फैसा सोनायनि बागै माखासे गोनांथार आपडेट खोन्थाहरनो सानदों आरो बेजों लोगोसेनो नैबे अरुणोदय स्किमनि बागैबो माखासे आपडेट नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानदों मानोना गोबाङानो नोंथांमोना नामा दानजाबाय जेनेबा नोंथांमोना सिगाङावथ' अरुणोदय स्किमनि मुलाम्फाखौ मोनबाय थानो हायोमोन नोंथांमोना मासै मास 1250 फैसाखौ मोनबाय थानो हायोमोन नाथायबा नोंथांमोननि नामखौ दानना होनाय जाबाय बेनिफिसियारिसनिफ्राय जायनि थाखाय नोंथांमोना 9000 फैसाखौबो मोननो हायासै आरो इयुनावबो नोंथांमोना फैसाखौ मोननो हानाय नंला दा बिनि बागैबा नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों मानो होनोबा नोंथांमोना गोबां अजद दैखांनायखौ आं नुनो मोननाय जादों जेनेबा नोंथांमोना बुंहरदों आरो जोङो सिगाङावथ' मोनबाय थानो हायोमोन अरुणोदय स्किमनि फैसाखौ नाथायबा जोंनि नामखौ दायो दानना होनाय जाबाय होननानै नोंथांमोना गोबां बुंदों जायफोर बिथांमोना डिभर्स जानाय जायफोर माने रान्दि दा बिथांमोनाथ' आरो बिनि अनगायैबो डिसेबिलिटि बिथांमोनाथ' गिबि प्रायरिटिखौ मोननांगौ अरुणोदय स्किमनि मुलाम्फाखौ मोननो थाखाय दा बिथांमोननि मुंखौबो दानना होनाय बेबादि जोंहा रादाबाव मिथिना मोननाय जादों दा बेफोरनि बागैबा नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों बयबो नोंथांमोना भिडिअखौल' जोबजासिम नायलांबानो जाबाय दा बिनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम मोनसे खावलायबो थाग्रोबाय गिबियावनो गासिबो नोंथांमोना अननानै चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्किमफोरनि आपडेटखौ नैबे चेनेलनि गेजेरजों मोनबाय थानो हायो दा गिबियावनोथ' नोंथांमोना नैबेखौ मिथिना लाग्रोदो पीएम किसाननि 22थि किस्तिनि 2000 फैसाखौ नोंथांमोना सोरबा गाबोन मोनाबो जानो हागौ मानो होनोबा जोंनि नैबे भारतनि मानगोनां प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा गाबोन जोंनि आसामाव फैगोन दा बेखौथ' नोंथांमोना मिथिना मोनजोबखाबाय जानांगौ दा बिनिफ्राय आसामाव फैनानै गुवाहाटीयाव बिथाङा मोनसे फांसन खालामनानै नैबे पीएम किसाननि 22थि किस्तिनि 2000 फैसाखौ नोंथांमोननिसिम बेंक एकाउन्टाव सोना हरगोन नाथायबा टाइमखौ नोंथांमोना नायोबा नुनो हागोन नै जोंहा मोनाबिलिनि 5टासो समाव एबा बेलासिनि 5टासो समाव 5टायावथ' बिथांमोना सोना हराबो जानो हागौ एसे फांसन खालामनायावथ' एसे प्रब्लेमा जाहैखायो एसे टाइमा एक्सटेन्ड जाखायानोसै दा बेनिखायनो बिथांमोना 6टा 6:30 बेफोरबायदि टाइमावसो गुवाहाटीनिफ्राय जोंनि आसामनि गुवाहाटीनिफ्राय पीएम किसाननि 22थि किस्तिनि 2000 फैसाखौ नोंथांमोननिसिम सोना हरनो हागौ दा बेनिखायनो गोबां नोंथांमोना गाबोन 2000 फैसाखौ मोनाबो जानो हागौ दा बेनिखायनो नोंथांमोना समफोर 14 मार्चआव गासिबो पीएम किसाननि 22थि किस्तिनि 2000 फैसाखौ नोंथांमोना मोनजोबगोनखौ आसाखौ लाबानो जाबाय गाबोन नोंथांमोना मोनाबो जानो हागौ गोबानो आरो मोननायबो नङा मानो होनोबा एसे मोनाहैखागोनबो आरो बेहाय जोंहा प्रसेसिं बायदि सम लायो नोंथांमोना मिथिखागौ फुङाव सोनानै हरबाबो नोंथांमोना बेलासे बेफोरबायदि समावसो पीएम किसाननि किस्तिनि फैसाखौ नोंथांमोना सिगाङावबो बेबायदिनो मोनबोनो हादों दा बेनिखायनो नोंथांमोना आसाखौ लानो हागोन जुदि गाबोन नोंथांमोना मोनाबिलि समाव मोनाबा नोंथांमोना समबार माने 14 मार्चहालागै गासिबो पीएम किसाननि 22थि किस्तिनि 2000 फैसाखौ नोंथांमोना मोनजोबनो हागोनखौ आसाखौ लाबानो जाबाय टेनसन लानांगौनि गोनांथि गैया गाबोन जुदि नोंथांमोना पीएम किसाननि 2000 फैसाखौ मोनाबा दा बेखौ नोंथांमोना निसय दायो मिथिना मोनबाय जानांगौ दानिया फैदो नैबे अरुणोदय स्किमनि नाम दाननाय जेनेबा गोबां मानसिफ्रानो अजद दैखांदों कमेन्ट बक्सफ्रावबो नोंथांमोना बुंहरो जेनेबा जोंथ' सिगाङावनो अरुणोदय स्किमनि फैसाखौ मोनोमोन नाथायबा नामखौ दाननानै होबाय बेबायदि नोंथांमोना बुंहरो आरो गोबाङानो दा बेहाय नाम दाननायनिथ' गुबै माखासे जाहोनफोर जागोन जेनेबा न'खराव जुदि साख्रिआवला मानसि थायोबाथ' नोंथांमोना मिथिखागौ पीएम माबानि अरुणोदय स्किमनि मुलाम्फाखौ नोंथांमोना मोननो हाया दा बिनिफ्राय बिनि अनगायैबो नोंथांमोना बे ओरैनोथ' जायफोर मुलाम्फा मोनगिरिफोर नोंथांमोना साख्रि बाख्रि न'आव दङबाथ' नोंथांमोना एप्लाइखौथ' खालामखानाय नङा बादि आं मोनदों जेनेबा नैबे 1250 फैसानि थाखायनो नोंथांमोना साख्रिखौ एसे रिक्सआव दोनगोन बेबायदिथ' नोंथांमोना खालामनाय नङा मानोना आसाम सरकारा नोंथांमोननिसिम सिगाङावनो बुंखादों माबा मोनसे लिगेल एक्सन बिथांमोना लागोन स्किमनि गाइडलाइन्सआवनो जोंहा होनानै दोनखादों जुदि साख्रि बाख्रि गोनां न'खरनि मानसिया अरुणोदय स्किमनि लाबखौ लायोबा होननानै जोंहा सरकारा नोंथांमोननिसिम स्किमनि गाइडलाइन्सआवनो लिरना होखादों दा बेफोरखौ नुनानैबो जुदि साख्रिआवला मानसिफ्रा न'खरा नैबे अरुणोदय स्किमनि मुलाम्फाखौ लागोन बेथ' जाथावना नङा बायदि आं नुहुरो आरो जुदि नोंथांमोना सोरबाफोर बेबायदिनो लायोबाथ' नोंथांमोना उनाव एसे जारला जाहैगोन बायदि दा जेखियानो जाया मानो नोंथांमोना मुलाम्फा मोनथावना नङा नालाय दा बेखौ आं नैबे बाथ्राजों बुंहरदों आरो जेनेबा उनाव जुदि इनकुवेरि बायदिसिना खालामबायोबा एसे साख्रि बाख्रि गोनां न'खरा एसे गिनांगौ जाहैगोन मानो होनोबा स्किमनि गाइडलाइन्सआवनो जोंहा होनाय गैया दे होखानाय दङ जेनेबा साख्रि बाख्रि गोनां न'खरा अरुणोदय स्किमनि लाबखौ मोननो हाया होननानै दा बेखौ नोंथांमोना मिथिना मोनखाजोबदों गासिबो दं नाथायबा
जायफोर एलिजिबल नोंथांमोना जेनेबा नैबे अरुणादय 1.0 अरुणादय 2.0 नि जै सिगांनिफ्रायनो माने मासै मास 1250 थाखा फैसाखौ मोनबोबाय थानानैबाबो नोंथांमोना दायो माने नाम दानजादों आं बेखौ मिथिना मोननाय जादों गोबां नोंथांमोना आंनिसिम भिडिअनि कमेन्ट्सआव कमेन्ट खालामना खोन्थाहरदों दा बिनि माखासे जाहोनफोरबो थानो हागौ खोमा दा बे मा जाहोनफोर दा बेखौ मिथिना मोननो थांला नाथायबा जायफोर डिसेबिलिटि जायफोर रान्दि जायफोर डिभर्स जानाय बायदि बायदि जायफोर माने गिबि प्रायरिटियाव गोलैनाय दा बिथांमोननि नामखौ दानथावना बेथ' जाथावना नङामोन दा दानजादों आं बेखौ होनना मिथिना मोननाय जादों जुदि नामा दानजादोंबा नोंथांमोना मा खालाम डिसि अफिसफ्राव नोंथांमोना थांबानो जाबाय ब्लक अफिसफ्राव नोंथांमोना थांनानै बेखौ बुंहैबानो जाबाय नोंथांमोना कमप्लेन होनो नांगोन नोंथांमोना थांनो नांगोन अब्लासो जागोन जेनेबा नामखौ नोङो दानबाय नोङो फैसाखौ मोनला होनना मिथिगोबानोथ' मिथिगोना लाखादों नोङो मानि थाखाय मोननो हायाखै जुदि बेंक एकाउन्टआव जेबो प्रब्लेम गैयाबा गासिबो केवाइसि होखाजोबनायबा बेंक एकाउन्टनि गासिबो माने जेबो प्रब्लेम गैखायाबा बेंक एकाउन्टआव फैसा हाबखाबाय थायोबा नोंथांमोना मा खालाम जुदि अरुणादय स्किमनि फैसाखौ मोनलाबा नैबे 9000 फैसाखौ नोंथांमोना मोनाखैबा ब्लक अफिसाव डिसि अफिसफ्राव नोंथांमोना थांनानै खबरखौ लाहैनांगोन आं सिगांनिफ्रायनो अरुणादय स्किमनि फैसाखौथ' मोननो हायोमोन दा मानि थाखाय आङो अरुणादय स्किमनि फैसाखौ मोननो हायासै आंथ' नैबे गिबि प्रायरिटियावनो गोलैबावोसो मा जाहोननि थाखाय आंनि नामखौ बोखारखो मानि थाखाय माने बोखारखो एबा डिले खालामखो नोंथांमोना बेबायदि बुंहैबानो जाबाय अब्लासो नोंथांमोननि नैबे प्रब्लेमा माने सल्भ जागोन नङाबा नोंथांमोना बेबायदि ओरैनो थाबाय थाबाथ' बेबायदि जानाय नङा जेबो जानाय नङा दा बेखौनो आं नोंथांमोननिसिम बेबायदिनि गेजेरजों बुंहरनाय जाबाय जुदि 9000 फैसाखौ नोंथांमोना मोननो हायाखैबा नोंथांमोना एसे ब्लक अफिसफ्राव खबर लाहरबानो जाबाय आरो बेजों लोगोसे अरुणादयनि जोंहा हेल्पलाइन नाम्बार दङ दा बेहायबो नोंथांमोना कल खालामनानै बुंहरबानो जाबाय आं सिगांनिफ्रायनो अरुणादय स्किमनि फैसाखौ मोननो हायोमोन नाथायबा 9000 फैसाखौ मोननो हायासै बेबायदि होननानै नोंथांमोना बुंहरबानो जाबाय नोंथांमोना मोनसे नङा मोनसे सलुसनखौ मोननो हागोन दा बेखौ आं बुंहरनाय जाबाय दा बेनिफ्राय इलेक्सनाबो जोंहा खाथि जाबाय एसे उनाव नोंथांमोना इलेक्सननि उनाव जेनेबा जायफोर माबाफोर प्रब्लेम जाबायबा अरुणादय स्किमनि मुलाम्फा मोननाया जेनेबा नोंनि नामफोरखौ दाननाय बायदि बायदि बोरैबा प्रब्लेमफोर जाबायबा दानजाबायबा नोंथांमोना इलेक्सननि उनाव गासैबो खामानिखौ मावनानै लागोनो हागोन आं बेखौनो नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों बुंहरनाय जायो मानो होनोबा जायफोर बिथांमोना गिबि प्रायरिटि गिबि माबायाव मोननांगौ दा बिथांमोना नाम दानजानाय बेथ' मोजांनि बाथ्रा नङा नोंथांमोना मिथिखागौ दा बिनिखायनो एसे उनाव नोंथांमोना माबा मोनसे नङा मोनसे राहाखौथ' लानो हागोन एबा नोंथांमोना मोननो हागोन दा बेखौ आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों बुंहरनाय जाबाय आं नोंथांमोननिसिम सिगाङावबो बुंहरबाय थाखादोंमोन जायफोर नोंथांमोना फैसाखौ मोनलाबा नोंथांमोना ब्लक अफिसफ्राव थांनानै डिसि अफिसफ्राव नोंथांमोना थांनानै खबर लाहैनानै आं नोंथांमोननिसिम बुंहरखादोंमोन जायफोर नोंथांमोना खबर लानानै खामानिफोरखौ मावनानै लाबायबा निस्सय नोंथांमोना 9000 फैसाखौ मोननो हाबाय जानांगौ जायफोर नोंथांमोनासो फैसाखौ मोननो हाला आंनि नामखौ दानबाय होननानै ओरैनो थाबाथ' बहा नोंथांमोना मोननो हानो दा बिनिखायनो जायफोर नोंथांमोना खामानिखौ मावनानै लाबाय निस्सय नोंथांमोना मोननो हाबाय जानांगौ आरो बिनिफ्राय जायफोर नोंथांमोना खामानिखौ मावनानै लायासै नोंथांमोना दायो जुदि 9000 फैसाखौ मोनाखैबाबो जेबो नोंथांमोना टेनसन लानो नांला नोंथांमोना जाहाथे इयुनाव अरुणादय स्किमनि मुलाम्फाखौ मोननो हायो इलेक्सननि उनाव दा बिनि थाखाय नोंथांमोना इलेक्सन जोबनाय लोगो लोगोनो खामानिखौ मावना लाबानो जाबाय ब्लक अफिसफ्राव नोंथांमोना थांनानै बुंहैबानो जाबाय डिसि अफिसफ्राव नोंथांमोना थांनानै खबर लाहैबानो जाबाय मानि थाखाय आङो अरुणादय स्किमनि मुलाम्फाखौ मोनला होननानै दा अब्लासो नोंथांमोननि नैबे प्रब्लेमा सल्भ जागोन दा बेखौ नोंथांमोना गासैबो बुजिना मोनबाय जानांगौ दा बेखिनियावनो नोंथांमोना दानिया माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअनि कमेन्ट्सआव नोंथांमोना गासैबो कमेन्ट खालामना खोन्थाहरबानो जाबाय अरुणादय स्किमनि बागै आरो बे भिडिअखौ नोंथांमोना गासैबोनोबो शेयार खालामबानो जाबाय आंहा एसे गगा मोननानै दङ दा बिनिखायनो नोंथांमोना आंनि बाथ्रा रायलायनायखौबो एसे हमनो हाखादों जानांगौ आं माबायदि बाथ्रा रायलायगासिनो दङ गन्थंजों हां लानो हायि बायदिसो बाथ्रा रायलायगासिनो दङ दासान्दि दा जिखियानो जाया माने नोंथांमोना गासैबो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना लादो जाहाथे नोंथांमोना बेबायदिनो स्किमफोरनि आपडेटखौ नैबे चेनेलनि गेजेरजों मोनबाय थानो हायो दा बेखिनियानोमोन गोजोन्थों